Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police SI exam फैगासिनो दङ and constable बेनो जाबाय 24 एप्रिलाव दा फार्स्टआवनो जोंहा एग्जामा जागोन SI लेभेलाव फुङाव जागोन 10 AM निफ्राय 12 सिम बेनिफ्राय बेलासियाव नोंथांमोना 1 PM निफ्राय 3 PM सिम नोंथांमोना आनजाद होनो हागोन बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव थ' बिनिफ्राय जोंहा दासिम लेटेस्ट आपडेट दासिमबो रिजाल्ट पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जेबो आपडेट गैया बिनि अनगायैबो लेटेस्ट आपडेट दाखालिनोमोन एफिआरअनि दा पस्टआ बारायदोंमोन बेयाव जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दङबा खालामनो हागोन बेनो जाबाय साइन्सनिफ्राय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना राइडार्सआवहाय एप्लाइ खालामनो गोसो दङबा मेसेन्जाराव नोंथांमोना LMB ड्राइभिं लाइसेन्स थायोबा एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा SI लेभेलाव माबादि आनजाद होनांगौ आरो माबादि सिलेबास नायनांगौ बिनि सायाव डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे ABUB रिजाल्टआ माला मोनगोन दा बेखौ जों हमना लानो हायो बैसागुनि सिगां मोनगोन बादिखौ मोनदों दा मा जायो साडेनलि फैया आसाम पुलिसनि रिजाल्टआ दा बिनिफ्राय मा बुक्स फरायनांगौ बिनि सायावबो डिसकास खालामगोन दा गोबाव खालामा नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बिनिफ्राय साफा सानै दासिमबो कमेन्ट्स खालामो सोंहरो जे आसाम पुलिसनि एग्जामा बर'नि लिरनो मोनगोन ना मोना दा गासैबो बर'नि लिरनो मोनगोन देग्लाय SI आव जोबोर मोजां जादों SI आव नोंथांमोना बर' रावजों एग्जामखौ लिरनो मोनगोन थ' सिगाङाव मोनाखैमोन प्रिभियासआव दा बेसेबां पस्ट दंमोन जों बेखौ नायग्रोनोसै दा STP आव 31 दङ बेनिफ्राय UR खथायाव 126 गासैखौ लानानै 306 UB लेभेलाव दङ बेनिफ्राय 320 आ जाहैबाय जोंहा कमान्ड'आव दङ दा ओरैबायदि चान्स दङ जायनि बैसोआ बथ साइड एप्लाइ खालामदों थ' नोंथांमोना बथ साइड इलिजिबल जागोन जुदि नोंथांमोना मोजां नाम्बार मोनोबा दा गासैबो पस्टखौ लानानै वमेनफोरा एबा हिन्जावफोरा 30% रिजार्भेसन दङ थ' बे जाबाय SI UB and AB आव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन जायनि बैसोआ 20 निफ्राय 26 इयारसिम दङ थ' नोंथांमोना मोजां नाम्बार मोनोबा UR खथायावबो थांनो हायो बे नर्मेल बैसो थ' बिनिफ्राय बेबायदि ओरैबायदि मोजां जायो जुदि नोंथाङा UR खथायाव थाङोबा चान्सआ बांसिन थायो नोंहा बांसिन चान्स थायो आरो लोगोसे नोंनि गाहायनिया STP खथायावबो मोननायनि चान्सआ थायो दा हाइटआ 160.02 हौवाफोरा हिन्जावफ्रा 152.40 जाथारनांगोन SI आवबो जुदि जायाबा रेजेक्ट जागोन आरो चेस्टआ 80 सेन्टिमिटारा जाथारनांगोन नाथाय बेखौ नोंथांमोना एग्जाम पास जाबासो होनो मोनगोन फिजिकेलखौ दा फार्स्टआवनो एग्जाम जागोन SI आ फार्स्टआव एग्जाम जायो आरो एग्जाम जोबनानै जायफ्रा क्वालिफाइड जायो PhD नि थाखाय नोंथांमोना रानिं खालामनांगोन आरो रानिं खालामबा नोंथांमोना देग्लायो कम्पिउटार टेस्टखौ होनांगौनि गोनांथि गैया सेलेक्सन प्रसेसआव दा नायनोसै जोंहा टटेल नाम्बारा 100नि जायगानि एग्जामाव आरो बेयाव 1 नाम्बार मोननाय जागोन कारेक्ट जायोबा मोनसे नाम्बाराव एबा मोनसे कुइसनाव थ' बिनिफ्राय 1/2 नेगेटिभ मार्किं दङ जुदि मोननै रं जायोबा 1 नाम्बारा दानखागोन थ' एग्जामनि टाइमा अनलि 2 आवार्स मोनगोन बेयाव 3 होनाय दङ बाट मोनसे अफिसियेल नटिस बिसोरो हगारखादोंमोन जे 2 आवार्सल' लागोन होननानै बिनिफ्राय नोंथांमोना ब्लेकजों लिरोबा साबसिन जागोन थ' नोंथांमोना ब्लु इउज खालामनाङा ब्लेकजों लिरबानो जाबाय बल पेनजों थ' बिनिफ्राय नोंथांमोना साबजेक्टआ रिजनिं मोनदों एप्टिट्युड मोनदों कम्प्रिहेनसन बे कम्प्रिहेनसनाव नोंथांमोना इंलिसखौ फरायनांगोन पेसेज रिडिं फरायनांगोन बेनिफ्रायनो कुइसन दानाय जायो आरो बेनिफ्रायनो एन्सारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ थ' जोबोर मोजां बे कम्प्रिहेनसनाव मोजां नाम्बार मोनो बेखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था बेनिफ्राय एप्टिट्युडआ जाबाय नोंथांमोना मेथ्स लेभेलनि मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना रिजनिंखौथ' मिथिखागौ आरो बेनिफ्राय इम्परटेन्टआ जाबाय हिस्टरि थ' नोंथांमोना हिस्ट्रि फरायनांगोन बेनो जाबाय कालचार अफ आसाम बेनिफ्राय आसाम हिस्टरि नायनांगोन बेनिफ्राय इन्डियान जिके नोंथांमोना नायनांगोन आरो लोगोसे जेनेरेल जिके नोंथांमोना बेखौबो नायनांगोन माने नोंथांमोना नेसनेल इन्टारनेसनेल आसाम जिके बेखौ नायनांगोन थ' बिनिफ्राय आसाम जिअ'ग्राफि नोंथांमोना बेखौबो नायनांगोन थ' नोंथांमोना बेसेबां नेसनेल पार्क दङ बेखौबो नोंथांमोना मिथिनांगोन थ' बेनिफ्राय हमना ला जोंहा फैबाय थानाय मस्ट इम्परटेन्ट जिके जाबाय नोंथांमोना इन्टारनेसनेल जिके हमना ला सबसे देरसिन एबा गोलावसिन दैमाया एबा लैथोआ मा बेफोर फैखायो निला थ' बेखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ आरो सेकेन्ड लार्जेस्ट रिभार होननाय लोगो लोगो एमाजन थ' नोंथांमोना बेखौहाय गोसोआव ला फार्स्ट एन्ड सेकेन्डआ फैखाथारो थ' बेखौ दोनथ'नानै दा नोंथांमोना बोरै पास खालामनो हागोन SI लेभेलाव दा एग्जामाथ' मिथिखागौ बर' एसामिस बेंगलि इंलिस थ' नोंथांमोना मोनब्रै लेंगुवेजनि मोनखागोन जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया नों जेराव कम्फर्टेबल बेयावनो फरायनानै आनजादखौ होनो हागोन नाथाय इंलिस साबजेक्टआ इंलिस साबजेक्ट थाखागोन जेराव नोंथांमोना सेन्टेन्स कारेक्सन खालामनाय इर' सेन्टेन्स खालामनाय बा नोंथांमोना जिथु एन्ट'निम्स दङ सिन'निम्स दङ बेखौ नोंथांमोना मोजां नायनांगोन उल्था सोदोब थ' बे इंलिसनि थागोन बेयाव रावबो एसामिस बड'नि मोना इंलिसआ इंलिस एक्सट्रा पेपार जागोन दा बेखायनो इंलिसखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालाम थ' नोंथांमोना जाहाथे मोजां नाम्बार मोननाय बायदि बिनिफ्राय एग्जामाव पास जायोबा नोंथांमोनखौ माबादि लिंहरगोन फिजिकेलनि थाखाय बेनो जाबाय 1:5 मोनसे पस्टनि थाखाय 7 लिंहरनाय जागोन कनस्टेबलनि बायदि नोंथांमोनखौ रानिं खालामनो होनाय जागोन दा रानिंआथ' जोबोद इजि प्रसेस थ' नोंथांमोना मिथिखागौ रानिंआ अनलि 1600 मिटार्सल' खारनांगोन लोगोफोर हौवाफोर
दा सेलेक्शन प्रसेसआव बोरै थांगोन दा एक्सट्रा मार्कआव बेसेबां दङ जों बेखौ नायगोन काटअफ बेसेबां थांगोन दा नायदो लोगोफोर एनसिसि दङ बेयाव गासै एक्सट्रायाव दङ 30 बेनि गेजेराव एनसिसिआव 5 दङ दा एनसिसिआ बेबायदि हाइ लेभेलनि एसेबां एनसिसि थाया थाथारोबा नोंथांमोना 100आव साबाखौ मोननो हागौ अके इसेबां टेनसन लानांगौ गोनांथि गैया दा बेयाव एटेन्ड खालामनाय जानांगौ रिपाब्लिक डे केम्प दिल्लीयाव थांनाय दङबा सोरबा एनसिसि लानायफोरा बाहागो लानाय दङबा 5 नाम्बार होनाय जादों आरो नाथाय 100आव साथाम साब्रै साबाल' थाथारगोन थायोबा मेक्सिमाम साबा थानायनि चान्सआ दङ दा बे 5 नाम्बारखौ नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा मोनाबाबो बिनिफ्राय हमगार्ड थ' हमगार्डआवथ' ओरैबायदि जायो लोगोफोर जे हमगार्ड थ' नोंथांमोनाथ' मिथिखायो जुदि हमगार्ड लेभेलाव एसआइ लेभेल जायफ्रा आनजाद होगोन थ' डिग्री पास जानायफोरा हमगार्डआव एसेबां माने मावनाय थाया अके गिनांगौ गैया थ' बेखायनो बे 5आवबो हमना ला साथाम साब्रैल' थागोन हमगार्ड मावनायाव अके थ' दानिया जोंहा 30आव जोंहा 10 थांबाय थ' बेनिफ्राय नेक्स्टआव स्पर्ट्स दा स्पर्ट्सआव जोंहा 10 दङ दै स्पर्ट्सआव एसे मोनो दा स्पर्ट्सआव माबायदि मोनो जों बेखौबो नायगोन दा स्पर्ट्सआव जोङो फैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनगोन जे माखासे स्पर्ट्स गेलेगिरिफोर थायो जेराव माखासे 10 नाम्बारखौ होनाय जादों आरो बे 10 नाम्बाराव जायफ्रा इन्टारनेसनेल गेलेनाय दङ थ' बिथांमोनाथ' जोबोर खम बेयाव एप्लाइ खालामखागोन बेनिफ्राय आरो लोगोसे स्टेट लेभेलाव स्पर्ट्स पार्सन दङबा जायफ्रा डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेनाय दङ बेयाव थायो एसे थायो बाट बेयाव 2 नाम्बारल' मोननाय जागोन दा बेयाव थायोबा 10% थागोन थ' बेयाव हमना ला बेयाव नोंथांमोना 2 नाम्बारखौ माइनास खालामदो थ' नोंथांमोना इसेबां टेनसन लाना बेयावबो बारा मानसिफ्रा माने मोननाय जाया अके थ' बेयाव थांबाय थ' बेनिफ्राय दानिया D नाम्बाराव फैबा एकाडेमिकआव एसे मेक्सिमाम मोनो अके बे D नाम्बाराव मेक्सिमाम मोननाय जायो दा गासै जोंहा 30 होदों नालाय बे एकाडेमिकआव जोंहा बेसेबां मोनगोन बेखौ नायदो जोंहा 30आव जोंहा 20 थांखाबाय दा बे पार्सेन्टआव एसे मोनो दा पार्सेन्टआव ओरैबायदि मोननाय जायो बेयाव जायफ्रा सेकेन्ड डिभिजन दङ थ' डिग्री पास खालामनाय थ' जायफ्रा डिग्री पासआव सेकेन्ड डिभिजन थांनाय दङ अब्ला थ' नोंथांमोना मोनगोन बेयाव 2 नाम्बार मोननाय जागोन आरो बेखौ आं बुंखानोसै सिगाङावनो जे बे सिलेक्शन प्रसेसआ लास्टआवसो एड जायो बे गासैबो एक्सट्रा मार्कआ लास्टआवसो फिजिकेलखौ लानानै रिटिनखौ लानानैसो एड खालामनाय जायो बा फाइनाल लिस्ट ओंखारनाय जायो दा बेखायनो जायफ्रा सेकेन्ड डिभिजन दङ 59सिम थ' अब्ला मोनगोन 2 नाम्बार बेनिफ्राय 60%नि बाराफ्रा मोनगोन बेनो जाबाय 4 नाम्बार मोननाय जागोन दा हमना ला आंनिया डिग्रियाव 60% दङमोन अब्ला आं दायो 4 मोनना दंगासिनो दं जुदि आं पास जायोबा अके आं जास्ट एग्जाम्पल होबाय बिनिफ्राय दानिया बिटेक एमटेक दङबा स' बेवहाय एसे नाम्बारखौ मोजां होनाय जादों बेयावबो 4 होनाय जादों नाथाय पार्सेन्ट नांगोन बेयावबो थ' बिनिफ्राय 60%नि बाराबा एमटेक बिटेक खालामनाय दङबा नोंथांमोना बिटेक खालामनाय दङबा 6 नाम्बारखौ मोननाय जादों थ' बिनिफ्राय लास्टआव नाय एडिसनेल मोनसे अपसन दङमोन जोंहा एसए लेभेलाव दाखालि फर्म फिलआप खालामनायाव बे जायफ्रा डिग्री दं एडिसनेल एमए एमकम एमएससि दङ अब्ला बेयाव नायदो बेयाव होदों नोंथांमोना 6 नाम्बारखौ होनाय जादों अके थ' बेयाव मेक्सिमाम मोना बेयावबो मिनिमामसो मोनगोन थ' बेखायनो नोंथांमोना बे 30आव एसेबां टेनसन लानाङा जास्ट थांगोन बेयाव मोनथारगोनबा खायसेया मोनगोन अनलि 8 नङाबा 10 थ' बेबायदि थागोन बाट मिनिमामास मोनगोन मेक्सिमाम मोननाय नङा नाथाय बे 2 नाम्बारखौ बयबो मोनगोन मानोना बांसिन मोननायनि चान्स दङ सेकेन्ड डिभिजन जानायफोरा बेनिफ्राय जायफ्रा सिम्पल पास बेयाव जेबो मोननाय जाया पार्सेन्टनि बेलायाव थ' बेनिफ्राय देग्लाय एसे चेन्ज जादों बे जाबाय सिस्टेमा नोंथांमोनखौ अरेल लानाय जागोन अके बेयाव अनलि 5 होनाय जादों थ' जायफ्रा नोंथांमोना पास जाजोबगोन जेरावबो जेरै हमना ला रानिं बेनिफ्राय पिएइचडि अब्ला अरेल लानाय जागोन थ' बे अरेलखौ माब्ला लागोन बेखौहाय ओइदिनखालि पिएइचडि जानाय खालिनो लागोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 5 नाम्बारनि थ' बेयाव नोंथांमोनखौ लानाय जागोन थ' बेनिफ्राय माखासे आदार्सखौ जों बेयाव नायनोसै बेयाव जोंहा जेबो कम्पिउटारनि जों जेबो टेस्टखौ नुनो मोनाखै सिलेक्शन प्रसेसआव जों नायनोसै फैदो दानिया माबायदि सिलेक्शन खालामनाय जागोन थ' जोंहा बे एक्सट्रायाव 30आ थांखाबाय 30 प्लास जोंहा अरेल जोंहा 35 थांबाय दानिया जों थांसै फै नेक्स्टआव थ' बेयाव नायदो सिलेक्शन प्रसेसआव एग्जामाव 100 जागोन दा ओरैबायदि बुंदों बे 5 नाम्बाराव बेनिफ्रायल' सिलेक्शन खालामगोन होनना बुंदों रोखा रोखा लिरखादों एसेबां गिनांगौ गैया बेखायनो जाबाय 175 टटेल नाम्बारजों जोंहा फाइनाल लिस्ट ओंखारबोगोन दा रिटेनाव 100 थागोन बेनिफ्राय फिजिकेलाव 40 बेनिफ्राय एक्सट्रायाव जोंहा 30 एन्ड अरेलाव 5 थ' आं बुंदोंमोन लोगोफोर एक्सट्रायाव मेक्सिमाम मोनखाया जास्ट मोनगोन मिनिमाम मोनगोन पार्सेन्टनि बेलायाव नाथाय गुबुन गुबुन बिथिङाव मोननाय नङा थ' बेखायनो जायफ्रा सिम्पल पास नोंथांमोनाबो जेबो गिनांगौ गैया दा नोंथांमोननि खामानिया जाबाय एग्जाम फकास खालामनाय अके थ' एग्जामाव फकास खालामनाय एग्जामखौ मोजां नाम्बार लाबानो नोंथांमोना जेबो टेनसन गैया दा लोगोफोर जोंहा एग्जाम पास खालामनाय बेसेबां काट अफ थांगोन थ' प्रिभियास काट अफ नोंथांमोना दानिया नायदो दा नोंथांमोना स्क्रिनाव नुदों बेनो जाबाय सिगांनि काट अफ एसटिपिआव 41.50 पिएइचडि होनो मोनदों हौवाफोरा हिन्जावफ्रा 31.50 आरो जायफ्रा देग्लाय 45 मोनगोन अब्ला नोंथांमोना सेफ जनाव थागोन आरो जायफ्रा 50 मोनगोन अब्ला इउआर कटायाव 100% थांनायनि चान्सआ थागोन मानोना नेगेटिभ मार्किं दङ बेयाव बारा काट अफ थाङा आरो लोगोसे फिजिकेलाव गोबां गायो मानोना एसआइ लेभेलाव गोबां गायो फिजिकेलाव मानोना प्रेक्टिस थायो अके दा बेखायनो हानायसेबां नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था 1600 मिटार्सल' खारनांगौ हौवाफोरा
थ' बेखायनो नोंथांमोना हानायसेबां प्रेक्टिसखौ खालामबाय था नोंथांमोना एग्जामाव खम नाम्बार मोनबाबो PhDआव पास जायोबा चान्सआ थायो मानोना देग्लायनि सेलेक्सन प्रसेसआ खम जेराव नोंथांमोना कम्पिउटार टेस्टखौ मोननाय जायाखै थ' बेनिफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो आसाम पुलिस SIनि सिलेबासखौ गासैखौबो लाना फैगोन जे मानिफ्राय फैगोन बादि थ' बेखौ गासैखौबो लाना फैगोन बेयाव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होग्रोबाय जे सेलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन